स्निजिब्रैथि रिपाब्लिक डे खानापारा गुवाहाटीयाव एनाउन्स खालामनाय थांनाय 27 जानुवारि 2020 बिटिआर गोरोबथा एबा एमअएस आव थानाय बायदियै जे जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्व शर्माया जे एनाउन्स खालामदों जे इनक्लुजन अफ भिलेज 3.1 नि सायाव बिथाङा जे डिक्लारेशन एबा एनाउन्स खालामबाय जों बेखौ गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि मिरुनि एबा जिल्लानि गासै जानानै जोङो बिथांखौ बरायदों लोगोसे साबायखर जासिहरदों हम मिनिस्टार आरो गासै जोंनि सागानगिरि बिथांमोननिसिम नैथियाव दिनै थामथि एकर्ड डे एबा गोरोबथा सान दिनैनि दिनावनो गासै बर'फोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखायनो एकर्डखौ खालामनाय जादोंमोन दा थिग बेबायदियैनो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै जोंहा गायसनगिरि सागानगिरि डि.आर. नाब्ला सारखौ दिनैनि गोरोबथा साननि लोब्बा लानानै जोङो बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै जों दाबि दैखाङो लोगोसे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय गासै जोंनि भाइस प्रेसिडेन्ट रिबिखां सार दङ जोंखां बिथांमोन दङ लोगोसे फासिनि अर्डार जानाय एनआइए केस जानाय सिबिआइ केस जानाय गासैबो रोखोमनि केस जानाय एबा गावनि दुखु दाहाखौ जिउ खुंनानै जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौबो दिनै पिस एकर्डनि गेजेरजों दिनैनि पिस एकर्डनि सानावहाय जोङो गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि जानानै बिथांमोनखौहाय आनकन्डिसनेलि जेलनिफ्राय उदां खालामनांगौ एबा रिलिज खालामनांगौ होननानै जोङो गासै एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो बिथांमोननिसिम दाबि खालामो हम मिनिस्टार दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोननिसिम जों गासैखौबो दिनै केसनि बेलायावहाय जोङो थांनाय 10 जानुवारियावहाय जों दिल्लीयाव सावरायदोंमोन बियो मोनसे वान अफ द बेस्ट अफिसियेल मिटिं दिल्लीयाव जादोंमोन नर्थ ब्लकआवहाय जोङो बेवहायबो दाबि दैखांदों नन हाइनियासजों लोगोसे हाइनियास गासैबो केसफोरखौनो सालिजारि खालामनानै थाबैनो बेखौ फास्ट ट्रेकआवहाय फोजोबनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों लोगोसे मैया जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जे एनाउन्स खालामदों 2001 मुंख्लंनि जे लिस्टखौ दिनैहाय जोङो बेल' नङा जोंनि गासै बर'नि उदांस्रिनि दाहायाव जे मुंख्लं जानाय जोंनि लिस्टआवहाय दङ गासै 3110 जोंनि गासै मुंख्लंफोरा दङ बेनिखायनो हयथ' बिथाङा बबे पइन्टआव बुंदों आं हमनो हायाखै दा जोङो गासैबो दाबि दैखांदों जों जेसेबां लिस्ट साबमिट होदों बियो जेन' गासैबो मोनो जों बेखौनो बिथांनिसिम अनुरद खालामदों नैबे एक्स ग्रेसियाया जेनेबा एक्स ग्रेसिया माने बे रिहेबिलिटेसना 4 लाख रां होनाय अनसुंथाइ होनाय जादोंमोन बियो नै दाखालि माखासे लिस्ट ओंखारदों दा बे माखासे लिस्टआवहायबो आरो माखासे जोंनि हार्डक'र केडारफ्रानो थालांबावदों दिनै जों जुदि बुंनो थाङोबा जोंनि मेगननि नोजोरावनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बायदि हिसाबै दिनै जोंहा बिमोदै थालांदों दिनै जल' थालांदों दिनै एस आन्थांमोन थालांदों दिनै बिसोरो एकदम हार्डक'र लोगोसे बेबायदिनो अबेबा जिल्लाफ्रावबो जेरै चिरां बाक्सा उदालगुरियानो होन सनितपुरानो होन गासैबो जिल्लायावनो बेफोरबायदि साफा सानैफोरा थालांबावदों दा बेखौनो जोङो रिकुवेस्ट खालामबावगोन जों अनुरद खालामबावगोन जाहाथे बिथांमोननि नामाबो जाहाथे सोजाब जायो एबा बिथांमोनाबो जेन' मोनो